दा जेबो रेस्टुरेन्टआवनो खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं बेरायदों बेयो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं बरिंआव भारा गारि लांखायो थ' ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांजों फैदोंमोन थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं न'बो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आंनि मबाइल लाबाय सिम लाबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानि भिडिअ कल खालामनो जाहैबाय थायो माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आङो बे सैथोखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायै बे कट मेरेजआव बेथ' जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समावबो सिन्थाम जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउ होसिगोन नाथाय बिसोरो गावसोरबो गिबाय पुलिसखि होनानै माबानि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लिंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लिंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिंबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिथिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाबाय भुल जाबाय आंनि लाइफआव बरबाद जाबाय आं हाला